फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसेनो आं गासै नोंथांमोनखौ आंनि INN बर'नि चेनेलावबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम इन्टारनेशनेल, नेशनेल आरो जोंनि आसामाव जानाय जाथायखौ लानानै फैदों। जोङो समखौ खहा खालामालासिनो जोंनि भिडिअखौ थोंजोङै जागायदिनि। अब्ला जोंहा टप 1आव दङ जोंहा इजराइलआ लेबाननजों गावनि साहा सिमायाव गाजा आरो हिजबुल्लाहयाव दावहा नांगासिनो दङ। हिजबुल्लाहआ 7 अक्ट'बराव हामासनि गाग्लोबनायनि उनाव इजराइलआव रकेट आरो ड्रन गाग्लोबनायबो जागायदोंमोन। इजराइलजों फिन साजा होनाय गाग्लोबनायाव हिजबुल्लाह आरो गुबुन हानजाफोरनि गोबां दावहारुफोरजों लोगोसे सा 70 लेबानननि नोगोरारिफोरा बुथारजादोंमोन। बे दावहाया सिमानि फारनैथिंबो रोजा रोजा सुबुंफोरखौ गावसोरनि न'निफ्राय जानगार खालामनो गोनां खालामदों। टप 2आव दङ इजराइल आरो हामासनि गेजेराव गोजोन सावरायनाय खालामग्रा इजिप्टनि गेजेर सावरायगिरिफोरा आमेरिकानि खौरां बिलाइ द वाल स्ट्रीट जार्नाल नि सिगाङाव बुंदोंमोन दि इजराइलआ हामासखौ दावहा दोनथ'नाय आरो हमजानायफोरखौ हगारनायनि गोदान खावलायनायनि फिननाय होनो थाखाय बिसोरनो 1 सप्ता सम होनाय जाबाय। टप 3आव दङ जोंहा चाइनानि अख्रांमा एजेन्सिया अखाफोराव मोनसे रकेट दैथायहरदों। बेयो गिबि खेब जागोन जेब्ला बबेबा हादरा अखाफोरनि गोजान बाहागोनि फारसे थांगोन आरो बेनिफ्राय सेम्पोल लाना बुहुमाव थांफिननो नाजागोन। सांघाई 6 मिशनआ चाइनानि खोला हायेन रायजोनि वेनसां स्पेस स्टेशननिफ्राय बिरबाय। बे अख्रांमा मिशनआ 53 साननि गेजेराव आबुं जागोन। चाइनानि अख्रां दिङाया अखाफोरनि खोला धातुनि एक्केन बेसिनाव गाखोनो नाजागोन। टप 4आव दङ जोंहा कानाडानि पुलिसआ शुक्रबाराव कालिस्तानी उदखारि हरदेब सिंह निजरनि बुथारनाय जाथायनि दायनिगिरिखौ खादोंमोन। कानाडानि खौरां एजेन्सि CBCनि रिपर्टनि बायदिब्ला पुलिसआ गोबां दाननिफ्राय दायनिगिरिफोरखौ नोजोर होगासिनो दंमोन। पुलिसआ फोथायो दि बिसोरखौ भारतआ निजरखौ बुथारनो बिबान होदोंमोन। टप 5आव दङ आमेरिकानि मुलुगसोलोंसालिफोराव पेलेस्टाइननि मददगिरिफोरनि फरायसा सोमावसारनाया सोलिगासिनो दं दासिमहालागै। पुलिसआ दासिम सा 2000 नि बांसिन सोमावसारगिरिफोरखौ खाबाय। बिस्तिबारखालि पुलिसआ केलिफर्निया मुलुगसोलोंसालिखौ सोमावसारगिरिफोरनि सामलायनायनिफ्राय उदां खालामदोंमोन। सा 100 नि बांसिन फरायसाफोरखौ बै समाव खानाय जादोंमोन। टप 6आव दङ गोजौसिन बिजिरसालिया बार एस'सिएशनखौ आइजोफोरनि थाखाय बाङाइसिन 1/3 मासि रिजार्भ खालामनो बिथोन होदों। टप 7आव दङ शुक्रबारखालि 4 सुबुंफोरा गावसोरखौनो सेन्ट्रेल ब्युर अफ इनभेस्टिगेशन CBI नि मावख'गिरि होनना जरहाटनि बरफुल ओनसोलाव थानाय DB एन्टारप्राइज मुंनि फालांगियारि फसंथाननिफ्राय 10 लाख रां बिदोंमोन। बे गलाया दीपांकर बरानिमोन। CBI नि 3 नंखाय मावख'गिरिफोरनि गेजेराव सासेखौ दिनै जरहाट पुलिसआ हमनो हानाय जाबाय। फारसेथिं गुबुन 3 दा खारखोमानानै दं होननानै मोनथिनाय जादों। टप 8आव दङ जोंहा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि मोनसे बुलेटिनाव बुंनाय जादों दि काछारनि सिलचराव गुबैयै वार्ड नम्बर 14 नागाटिल्ला आरो औलिया बाजार ओनसोलाव 3 मे 2014 खालि गोबां अखा हानायनि उनाव हरखाब दैबाना जादोंमोन। गासै 8410 सुबुंफोरा गोहोम खोख्लैजादोंमोन, जेराव 3680 हौवाफोर दंमोन आरो 2840 हिनजावफोर आरो 1890 गथ'साफोर दंमोन होननानै मिथिनाय जादों। खाफाल मोजांदि आसाम हादोरसा खैफोद सामलायथि बिबानगिरिया रोखा खालामनाय बायदिब्ला रावबो जिउ खहा जायाखै, जिब-जुनारनि खहा एबा थाग्रा खुलिफोरनि खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों। टप 9आव दङ मोनसे सोमोनांथाव जाथाय। दिफु सहराव अनुपम कन्स्ट्राक्शनजों लुजानाय गंसे फ्लाइअभारआ शुक्रबारनि सानजौफुआव मोनसे जाब्रबथायनि मोगा-मोगि जानांदोंमोन जेब्ला फ्लाइअभारनि सायाव प्लेमेन्टेननि थाखाय गंसे क्रेनजों दैखांजानाय समाव गंसे ट्रेक खालामजानाय पावारा हरखाबै गोजौनिफ्राय गोग्लैदोंमोन। खाफाल मोजांदि बे जाथायाव रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। टप 10आव दङ जोंहा क'क्राझार जिल्लानि कलिफुख्रि ओनसोलनि जेरेगाव फोथाराव दिनै UPLनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि जानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर बिसायख'थि रेलियाव बाहागो लादोंमोन। बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम 40 किल'मिटार गोलाव लामाखौ लुफिननाय, कालिफुख्रि बासुगावआव सम्भाबति दैमानि सायाव दालां लुनाय, कालिफुख्रिखौ गोजौ फरायसालिखौ गोजौसिन गेजेर फरायसालियाव फोजौनाय, न' थांनानै अरुण'दय आरो रेशन कार्ड होनाया माखासे गुबुन समायखिराफोर लादोंमोन बिथांमोना बे मेलाव। टप 11आव दङ जोंहा बिजली भवननि 5थि थालायाव गिख्रंथाव अर खामनाय जादोंमोन। मानि थाखाय जादों बेखौ दासिमहालागै खौरांगिरिफोरनिफ्राय एबा रावनिफ्रायबो मोनथिथ'नाय जाथ'वाखै। गोजोनथोंसै बयनिसिमबो।